हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउट्यूब चैनेल बनाय जाबाय बे समाव आङो नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाना फैदों स' नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे बे भिडिअनि गासैबो लेटेस्ट आपडेटनि मोनसेबो मिस जाया आरो जाय बिथांमोना बे भिडिअखौ गोदानै नायदों एबा चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे जेब्लानो आङो बेवहाय गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन नोंथांमोना इमेलनि गेजेरजों खबर मोननानै भिडिअखौ नायनो हायो आरो गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो मानोना आङो बे चेनेलाव जेब्लायबो बेबादिनो गोदान जब नटिफिकेशन भिडिअ आपल'ड खालामबाय थायो बिनि थाखाय नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो हाजासे माने नोंथांमोननि ससियेल मिडिया जेरै फेसबुक ग्रुप एबा वाट्सएप ग्रुपआव बेखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बै मोनथियै सुबुंफ्राबो बे भिडिअखौ नायनायनि उनाव गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायनो हागोन बेवहाय डाइरेक्टरेट अफ फिसारिसनिफ्राय बेवहाय माखासे माने पस्ट ओंखारनानै दङ जे बेवहाय माखासे माने भेकेन्सि दङ टेक्निकेल एक्सपार्ट होननानै बुंदों फिसारिस सेलारिस जोङो बेवहाय जाय बिथांमोना सेलेक्सन जानो हागोन बेवहाय एनुवेलि पार एनाम बेवहाय 4.80 लाख मोननो हागोन आरो बे जबखौ एप्लाइ खालामनो थाखाय ग्रेजुवेट जानांगोन सासे बिनायसाया स' बिदिब्ला जोङो भिडिअनि सिङाव गासैबो डिटेल्स बाथ्राखौ सावरायलांनि नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांनो हागोन बेवहाय जोङो नायनानै नुनो मोनबाय जे डाइरेक्टर अफ फिसारिसनिफ्राय बेवहाय टेक्निकेल एक्सपार्ट फिसारिसनि थाखाय बेयाव माखासे भेकेन्सि दं होननानै बुंदों जे बेनो जाबाय जे गासै बेवहाय नम्बर अफ पस्टआ बेवहाय 6 दङ आरो एडुकेसन क्वालिफिकेसना जोङो बेवहाय दहाय नायनानै नुखाबाय जे थाम्बनेलाव जे सासे ग्रेजुवेटआ बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो बियो बबेयाव ग्रेजुवेट खालामनाय जानांगोन जे फिसारिस साइन्सआवहाय मा खालामनाय जानांगोन जे 4 इयार्सनि ग्रेजुवेसन खालामनाय जानांगोन अब्ला बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे बिदों बेवहाय 4 इयार्स एक्सपिरियेन्स इन फिसारि सेक्टर होननानै बुंदों जाय बिथांमोना फिसारि सेक्टराव बोसोरब्रैनि बेवहाय एक्सपिरियेन्स दं बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हानायनि जोङो बेवहाय राहाखौ नुनो मोननाय जादों आरो सेलारिखौबो जोङो दहाय अलरेडि जे नायबाय जों बेवहाय 3.60 निफ्राय लानानै 4.80 लाख पार एनाम बेबादि मोननो हागोन सेलेक्सन जानायनि उनाव आरो बे जबखौ एप्लाइ खालामनायनि जे बैसोनि सिमा बेवहाय 45 इयार्सखौ लास्ट खालामनानै होनाय जादों जाय बिथांमोना 45 इयार्सनि आन्डाराव दं बिथांमोनानो बे जबखौ एप्लाइ खालामनो हायो दानिया जोङो माबोरै एप्लाइ खालामगोन हाउ टु एप्लाइ होननानै बुङोब्ला जोङो जे नैबे होनाय एड्रेसाव जे मोनसे फर्म दङ बे फर्मखौ डाउनलड खालामनानै बेवहाय फिलआप खालामनांगोन आरो बेखौ फिलआप खालामनानै जे मा खालामनांगोन दैथाय हरनांगोन इनभल्भआव ओरैबायदि लिरनांगोन जे एप्लिकेसन फर दा पजिशन अफ होननानै जोङो नैबेवहाय मेनसन खालामनांगोन नोंनि पस्टखौ जोङो बेबादि दैथायहरनांगोन बेखौ 14 डेजनि गेजेराव आरो बिनि उनाव भाइभा भइसनि थाखाय बेवहाय लिंहरनाय जागोन टेस्टनि थाखाय अनलाइन टेस्टनि थाखाय लिंहरनाय जागोन जोङो बेखौ अलरेडि बेवहाय नुनो मोन्दों आरो जोंनि जे इनभल्भआव सोनानै जोंनि गासै डकुमेन्ट्सफोरखौ जोंनि एप्लिकेसन फर्मखौ जोङो बबेयाव दैथायहरनांगोन होननानै बुङोब्ला नैबे एड्रेसाव जोङो दैथायहरनांगोन नैबे गोजा खालिजों लिरनाय एड्रेसाव थामहिनबा द डाइरेक्टरेट अफ फिसारिस आसाम मेन भवन गपिनाथ नगर गुवाहाटी 781016 नैबे एड्रेसाव जोङो दैथायहरनांगोन स' लोगोफोर जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोननि क्वालिफिकेसनखौ गोरोबनाय मोनदोंब्ला नोंथांमोना बे जबखौ एप्लाइ खालामनो हायो नाथाय एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना डिसक्रिप्शन बक्सआव अफिसियेल नटिफिकेशन दं बेखौ डाउनलड खालामनानै फराय डिटेल्सै बांसिनै मोनथिनो थाखाय डिसक्रिप्शन बक्सआव आङो अफिसियेल नटिफिकेशन होनाय जादों बेनि थाखाय नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै जाहाथे बे जबखौ एप्लाइ खालामनायनि सिगां फरायो आरो बिनि उनाव नोंथांमोना बेखौ नोंथांमोननि गोरोबनाय क्वालिफिकेशन बादियै एप्लाइ खालामनो हायो स' लोगोफोर बे नोंथांमोननि थाखाय मोनसे फिसा खौरांमोन जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो स' थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ बाय बाय